बे लोगोफोरनि हाबनोसै दा नैबेयाव मोनासो मोना माथो नै मेंलायलायबाय दंबावोसो बेसे गोजान दंबावोथाय मिथिला हायत दिन्थिलांबाय थानो नाजागोन लोगोफोर खेलखौ आरो सिंनि नुथायखौ दायो जों सिङाव थाबायगासिनो जोङो गोजान मानि दंबावो सिङावबा बेसेबां भिर जाना दङ मिथिलासै लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिनो नाजागोन आरो नोंथांमोननो जोंहा दुरान्ड कापआ माबायदि जायोना आरो जोंनि बड'लेण्ड एफसिया देरहानो हायो ना हाया नायनोसै दिनैहाय लोगोफोर नायलांबाय था मेन गेट भिआइपिफोरनि हाबग्रा गेटआ नै बेनो जोंनियाथ' 3 नम्बर गेटआवसो जाहैबाय नालाय बबेथिं 3 नम्बर गेटआ जोङो नागिरनांसिगोन आरोना नैबेथिं हाबनो मोनगोन भिआइपिफोरा जोंथ' बिथिं मोना जाहैबाय फिसा बिलाफोरा नै जोंहा भुटाननिफ्रायबो फैदोंलै नैबेयाव बाहागो लानोनो दे लोगोफोर सिङाव हाबनो नाजानोसै दे नायलांबाय था नै बिदि लाइन जादों दे मानसिफोरा नै नायदो लोगोफोर नै जोङो हाबनो मोनगोन ना मोनलाथाय मिथिला ओरैबायदि भिर लोगोफोर मानसिफोरा सिङावथ' भर्ति जाखाबायानोसै दा बाहेराव ओरैबायदि नै दा जोङो 3 नम्बर गेटआवमोन जोंना टिकेटआ नायनि हाबनो हायो ना हाया 1 नम्बरथिंथ' ओरैबायदि भिर जानानै दङ लोगोफोर बा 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 मा होनना बुंनो हाबनो मोनगोन ना मोना खेला नायनो मोनाबाथ' लस जागोन जोंहा एसेबां गोजाननिफ्राय फैनानै नंगौना नङा हा नायनो मोनाबाथ' सेस जाबाय हाबनो मोनाबा नै मानसियानो मानसि ओरैबायदि भिर नै लोगोफोर टिकेटआ खावला टिकेटआ है हम लोग का टिकट ओरैबायदि भिरलै लोगोफोर जेने तेने हाबनो मोनबाय नै माने टिकेट गोनांफोरखौ हाबहोदों लोगोफोर माबायदि भिर जानानै दङ दायो जोङो नालाय हाबनो मोनसिगोन आरोना आंनि टिकेट थाखार कारणे घुमाबा पाबो आरो ना टिकेट ना थाखा बिला घुमाबा দিয়া নাই ঠিকই আছে जोंहा नै हाबनोसै दायो by government of Assam and Bodoland territorial region. साथियों असम ने भी हाल ही के दिनों में स्पोर्ट के क्षेत्र में काफी प्रगति की है हमने ऐसे अनेक खिलाड़ी देखे 4th team to be played in the opening game of 132nd edition of Indian World Durand Cup. Please give a huge round of applause for Team Rajasthan United FC and Bodoland FC. Also a rolling trophy. सिलाय जाजोब्बाय लोगोफोर नै दुरान्ड काप नायनानै मानसिफ्रा लोमजाजोबसिगोन बड'लेण्डनि मानसिफ्रा मा जाबावगोन नै दुरान्ड कापनि इन्टारेस्टआवनो ना
बाहेराफोर अखा हागोन होननानै सानाखैमोन साथाबो लाबोआखै गोबां मानसिफ्रानो सिजाजोब्बाय आयो मा जागोन दे ओरैबायदि अखा हाबायना लोगोफोर ओरैबायदि खस्थ' मोनबाय नै अडियेन्सफोरा नायग्राफोरा गेलेग्राफोराथ' बिराद इन्टारेस्ट मोनदों अखा हानायखाय खस्थ' मोनबाय दा मा जागोन सोर मा जाहैगोन थांनानै मिथिला लोमजानो हागौ गोबाङा थारमाने गरम जाबाय दंयो बिरादनो आरो बिनि उनाव लोगो लोगो अखा सिजानाय जाबायना अब्लाबो नायग्राफोरा जेनाखै मानो होनना बुङोब्ला जोंनि बर'फोरा थारमाने फुटबलजों ओरैबायदि सोमोन्दो दङ इन्टारेस्टेड आरोना बेयावनो मिथियो आरो नै अखा सान्दुं बानाय होननाय गैखाया आरो लोगोफोर माने बर'नि थैजोंनो सोमोन्दो दङ आरो फुटबला नै बिदि नायलांबाय था लोगोफोर दिन्थिलांबाय थानो नाजागोन सिजा सिजा थांबाय थादों बिराद इन्टारेस्टलै बिसोर नायदों बेसेराफोर नायलाय मानसिफ्रा आलाय सिलाय जाजोब्बाय नै मा खालामनो आरो उपाय गैया दुरान कापा आलाय सिलाय खालामजोब्बाय मानसिफोरखौ ना ओइ बाबु गोजाङाखा दुरान कापा अखा सिजाबायना जेथिं मेथिं आलाय सिलायनाय मानसिफोरा नायलाय अखानि थाखाय माने स्टेडियामावथ' थानो थाखाय जायगायानो गैखाला नालाय जों ओंखारनोसै माने लोगोफोर आउट जानोसै जोङो हाला नै थारमाने बाहेरायाव हाबनो थाखायबो गोबां नेनानै दङ दाबो नै खेला हाफ टाइम जाबाय नाथाय अखानि थाखाय जोङो ओंखारबोबाय आरोना लोगोफोर नै ओंखारनायावबो ओरैबायदि भिर नै दा हाबनो गोबां मानसिफ्रा नेनानै दङ माने अखा हानायखाय जोङो ओंखारबोबाय खेलाखौबो मोजां नुवा सिजानानै आरो नायबाय थायोबा लोमजागोन जोङो नै बाहेराव माने बिदिनो हाबनो मोनि गोबां मानसिफोर दङ आरो नै खेलाखौ नायनो आसाय माने स्टेडियामा फिसा नालाय नै बाजै मादैमोना होद बिजोंबा माहा सहैगोन सहैनाय नङालै लामा नायनाय जों गारि दोननायखौ सहैमारगोन स्टेडियामनिफ्राय बाहेरायाव फैबाय जों लोगोफोरनि स्टेडियामा बैयावमोन बेनिफ्राय दा मोसानाय जाबाय थादों नै खेला नायग्राफोरा खालामनो लोगोफोर नै अखाब्लाबो खेलाखौ नायबाय जोङो दसे ओंखारबोनांबाय हायासै बिनानावमोनाबो नायनानै अखा सिजाना फैबाय आरो नै बा माथो खालामनो गोजांबायना बेसोरा नै बिदिनो खेला नायनो नेगासिनो दाबो आलाय सिलाय मानसिफ्रा दुरान काप बुङै नै दिनै सफैबाय दुरान कापआ आरो बेजोंनो लोगोसे अखा मोनबाय उन्दै गेदेर हौवा हिन्जाव ओरैबायदि इन्टारेस्ट होनानै फैदोंमोन खेला नायनो थाखाय अखाया सेस खालामना होबाय आरोना जोंनाथ' गारिया बिराद गोजानाव दङ जाहैबाय